जागासिनो दङ क्रिकेट yes बे बर' मा नामाबो ना माइनाव मा मावो दिन्थिया नोगोरखा थागोन मैसूर दासारा एक्सहिबिशन ना बोरैबा एक्सहिबिशन जों दा दख'ना गाननानै थांसिगोन बेबो गानबाय बेना नोंना गुसु जादों गाननाया नैबिसिम नायजोबसैलाय मानसिफ्रा सफैफिनलायबाय दख'ना गानखांनानै जासिगोन जों एबाराव जाख्रुबसिगोन जोङो देखो आंनावथ' नालै लाजियो आं एसे मासो आं फेसदेखायनो लाजिथारो आं माबाखौनो दिन्थिया इरानिखौनो जानोसै नामा जोंना सफैबाय जाग्राया माबायदि नायनोसै टेस्टखौ जानाय नायदो बायदि जायो फार्स्टआवसो जाग्रो आदै बेंलाय फार्स्टआव आदै बेंलाय जानांगौ ओंख्रि जाबाय जाद sudah oंखाम जानो थाखाय मेगनाव लाथारदों साखोखौ मेगनाव लादों रागा जोंलायबाबो आखाइ सुसिगोन दा जों जानो थाखाय लजि गायनानै आङो जाजेनसै सासे नांबावगौ होमबासो जागोन आरो मोनसे जानानै देखायगोनलाय दै लाबोगोन दै लाबोबाय नै इस मास गाननायखौ नुदों खयजन एक दुइ तिन चारि बे बर' मा नामाबो ना माइनाव आंनि लोगो बायदि नामा नाम खोन्थाद' दिन्थिखुमालाय मोखांखौ दिन्थिखुमायदो 65 देलाय देखायखुमा होनदों मोदोम गोजा जायो देखायखुमा मास गाननायखौ नुवाखै आदैखौहाय आङो एबार फार्स्ट लोगो मोनबाय ना आदै औ दे मोजां ओमफ्राय बे बाखि सिरियासो बेनोमोनथाय बेंलायमोन खाथिनि आङो बे आंनि गामिनि गासिबो ना औ आंसोमोन बिनि केमेरामेना बे फार्स्ट बोसोर जोरानि राइटारखौ राइटारखौ आयु दानो माने आदै बुंला जानो मोनदों होबाय बुरो आगदाजों होनाय नुखाबाय दा गेसाव सोमोन नामा होबाय गाइखेर दाखा माबानाय सिनायो जायालै बेखौ आदै राइटारखौ नु आदै बेंलाया हजम ओंखाम गोथारबाय मोनदां बेसारा बेराय आथिङा साजोबबाय होनदों सो रहा है रे वो काय को सो रहा है जय साला जानबा जाखांबाय जों बेसेयासो रानदों आं आंनि रानदों जायासै ना apa दै दैयालाय
इनको पकड़ो इनको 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 ये वाले डूबा इनको पकड़ो इनको इनको लो Apa? Abo. Manam. Nama Zumuna Ramsiari. Zumuna Ramsiari. Sepamuno, tidak? Hah? Sepamuno. Kedan season dah. Kedan season. Mama mau? Dia ni baik. मैं तो डर ही गया था कैसा डरा था Abu, Abu nana lah. Osmita baru. Osmita. Ben, तेरा Ben है? Kaisar. हाँ आपका नाम Friends ओके ओके anh muốn không tin cha nó gờ cả đã phơi bài kim rèo खामानिया बिजि आबुमना खामानियाव बिजि ओंखायनो बिसोर होनाया उनाव लोगो मोनफिनसै दा जा बेलासिबो जाबाय मेला गाखोनांगौआ दे बाय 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 दायो जोङो फोटो खेबनो आंखौ मडेल लासिगोन मडेल बिरानि जानानै जों नै दा स्टार्ट खालामफिनबाय एबारनो आलादा जायगायाव थांगोन लखबग्रा जायगायाव थांगोन नोंथांमोना नायनो मोनगोन बिराद मोजां मोजां लखबग्रा मेला गिदिर गिदिर दंथारो नोंथांमोना नायनो हागोन Rek sekadang mana? 10 थाखानि नामा? Septik segini roh. हाँ 10 थाखानि Kun bertakan? Yes, yes, gulab. Yes, Sandiana lagai bay. Sandiana gulab. Nah, orek cuma. Ah. Hah? Hilangnya ya. Oi, bisa udah. Serba gila mah. Wah, serba gila bay manusia. Jo 6 क्या मिलेगा 8 7 6 7 8 Wow, बिदि गावनांगौ नो होलाय माब्रै आंबो होनोसै ओमफ्राय बेसेबांथो फैसालाय 100 थाखानो ओमफ्राय बेसे गोलैयो बा इरे इरे ಅದೇನು ಮಾಡ್ತಾರ गैलालाय फैसा गैला ऊपर मत मारो बलून को मारो या ऊपर मत मारो बलून को मारो बलून ब्रियो ब्रियो गावरा मारो नाङा माथो खनसेबो बुरजा बुरजा गोजा बेसिमबो आं मिसनखौ जेब्ला मिसनना बाहायो ಶೂ ಆಡ್ತೀರಾ ಆಡಿಲ್ಲ ನಡೀರಿ ನಾ ಬೇರೆ ಮುಂದೆ ಆಡ್ತೀರಾ ಮುಂದೆ ಬನ್ನಿ ಅರೆ ಮುಂದೆ ಬನ್ನಿ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ನೋಡಕ್ ಕೇಳಕ್ ಆಗ್ತಿಲ್ಲ ಬನ್ನಿ Thôi thắng chứ.
आज निशाना जाए इस तो कितना 50 है इस तो बॉल पापा मारेगा शॉट चलो मारो ओहो होननाय गिरखो हो बेखौ खुबैदो डाला नांजाग्राफ्रा गैला कितना बॉल 12 बॉल मिलेगा First time Boroni beating sixer. Wow. Wow. Good shot again. Busip. Busip. Yes. Sixer. Yeah. Play. Busip. Net go. Busip. One play One play Wow. Sandia bugasino dङ cricket yes cricket जासिगोन बे cricketआव थांनांगासिनो cricketआव होख्लायसिगोन बियो yes जोब्बाय